बिसोरखौ ख्रिस्टान लाइमोन होननानै बुंनो हायो। आरो बे ख्रिस्टान लाइमोनफोरा सोरखौ होनो होननानै बुङोब्ला जाय जोहोलाव एबा सिख्लाया इसोरनि फिसा जिसु ख्रिस्ट'खौ गावनि बासायगिरि होननानै गोसोआव फोथायबाय। बे ख्रिस्टान न'खरनिफ्राय जोनोम जानाय लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर गोसोआवहाय फोथायबाय आरो नाजावबाय गावनि बासायगिरि होननानै, बे जोहोलाव आरो सिख्लाखौनो ख्रिस्टान लाइमोन। बे लाइमोन बैसोआ मानो? बे लाइमोन बैसोआ मोनसे समायनायजों बुंफबनाय बैसो। लाइमोन बैसोआ मोनसे गिथावना बैसो, समायनायबो दङ आरोबाव गिनांगौबो दङ। बे लाइमोन बैसोआव जों लाइमोन जोहोलाव आरो सिख्लाफ्रा गावखौ हमथानायनि बैसो, गावखौ थिग लामाजों लांनायनि बैसो, बे बैसोआवहायनो। आरो बे बैसोआवहायनो इसोरखौ।